अख्रांदा स्काइनि बानजायनायाव 6थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाया गाबोननिफ्राय जागायसिगोन। अख्रांदा स्काइ मुंनि ससिय' कालचारेल अर्गेनाइजेशन बुरखांनि बानजायनायाव थांनाय 5 बोसोरनिफ्राय जागायबोनाय 6थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सोरजिनि फुंखा हावली बानगुरि गामियाव 22 आरो 23 दिसेम्बराव खुंजागोन। मख'नो गोनांदि बे गोथार थांखिनि बादायनाय हाबाफारिखौ दिनै बिटिसिनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बेखेवनानै होयो। गोमालांनो नागिरनाय दान्दिसे फावथिनाखौ बुरखांफिननांगौनि थांखिजों तामुलपुर बानगुरि गामिनि सोरजिनि बाख्रि नाराजों लुफुंनाय जौसाङाव बादायलायनाय हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ इएम अख्रांनिसिम गोजोननाय फोरमायो आरो बिटिसि खुंथायनिफ्राय हाजासे मदद होगोन होनना फोरमायो। हाबाफारि बायदियै बादायलायनाय फोजोबनाय हाबाफारियाव नुजाथि फैगोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा। मख'नो नांगोनदि बे थुनफावथाय बादायलायनायाव बान्था महरै सेथि 22,222 रां, नैथि 17,777 रां आरो थामथि बान्था महरै 12,222 रांखौ गथायनाय जागोन। लोगोसे साबसिन फावखुंगुर, साबसिन फावखुंग्रि, साबसिन बिथोनगिरि आरो साबसिन देंखो बिथोनगिरि बान्था महरै 4,444 रांजों लोगोसेनो फोरमान बिलाइ होनाय जागोन। लादों बे जोबोद बाख्नायथावना आरो जोंनि हारिमु फोथांनायाव जि बिहोमा बेयो मैखोम होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला बिथाङा देग्लाय 6 बोसोर खुंबाय। जोंनि गेजेराव जि दिन्थिगासे थुनफावथाय बे दिन्थिगासे थुनफावथायनि जि बादायनाय बे बादायनाय खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जि गोमालांहां जानाय मोनसे आयदा दिन्थिगासे थुनफावथाय बे आयदाखौ बिथाङा फोथांना लाखिनो नाजानाया जोबोद बाख्नायथाव जादों। आं बिथांखौ साबायखर जासिदों आरो आं मिजिंथिदों नैबे समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा हारिमुआनो होन गेलेमुआनो होन बे दिगजों एरायबोनायनि मोनसे थासारि जों नुनो मोन्दों। खिन्थु बेबायदि समाव एम अख्रांमोन बायदि बिथांमोना बेबायदि हाबाफारिखौ लानाया जोंनि समाजनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। आङो बिटिसि सरकारनिफ्राय बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो इयुननि समाव बिथांनि जि आफाद बुरखां बिथांनि बे बुरखां बे आफादखौ जोंनि बिटिसि सरकारनि हारिमु बिफाननिफ्राय जेसेबां हायो जों मददथि होगोन बेखिनि खोथाखौ आङो फोरमायनाय जाबाय। 2017आव सानैसो लोगो आरो सानैसो वेल उइजार जों हरखाबै बेखौ डिसिसन लादोंमोन। बांद्राय थांखिबो जेबो गैयामोन बै समाव। जों सानदोंमोन माबा मोनसे मोन्थों बर' गथ'फोरा लाइमोनफोरा मोनसे प्लेटफर्म मोन्थों नाटकनि माबायाव। ओमफ्राय बिदिनो थांखि होनना बुङोबा आं दा गावनि कनफिउज जालायलाङो मा थांखि मामोन एक्सुवेलि। नाथाय जों बेखौ नाजालांबाय थानायदों मोनसे प्लेटफर्म जेन मोनो लाइमोनफ्रा। नोंथाङा बे बोसोराव माबायदि खुंफुंनो सानदों? जोङो देग्लाय साननैनि हाबाफारि लादोंमोन। आगोलथ' जों सानसेल' खालामोमोन, जेनेबा सानसेनो फोजोबोमोन जोङो। ओमफ्राय हायोबाथ' हराव खालामनांगौ, खिन्थु जों सानाव खालामगासिनो। देग्लाय साननै लादों जोङो। नेक्स्ट इयार जों हराव खालामनो ट्राइ खालामगोन। माबायदि खुंफुंलांगोन नोंथांमोना उननि समाव? प्लेनिंआ एसे दङ जोंहा नेक्स्टनि थाखाय। जों जास्ट डिसकास खालामगासिनो। आं बेखौ दानो बुंथ'नो लुबैयाखै। जास्ट जों टिमफोरखौबो बेसेबां बुरजा लाबोनो हायो, इनभल्भ खालामनो हायो बेहाय। नट अनलि फ्रम बिटिआर माने इन्टायार आसामनि जेसेबां बर' माबा जायगा दङ मोनफ्रोमबो खनानिफ्राय जों टिम लानानै फैनो हायो। आरो नाटकआव जेन बर'फोरा मोनसे जे माबा फैयो आरोखि रेनेसां बायदि मोनसे जों सुरु जायो, मोनसे वेभ गोदानै फैयो जेन जों बेखौ ट्राइ खालामदों। बिटिआरनि इएम बिथाङा दिनै नोंथांनि बे थुनफावथायखौ बेखेवनानै होलांबाय। नोंथाङा मा बुंनो सानो? बिथांसिम साबायखर रोजा रोजा। देग्लाय 6 एडिसनाव फार्स्ट टाइम जोंनि बर' सोरबा रिप्रेजेन्टेटिभ अफिसियेलि नुजाफैदों।
अफिसियेल नुजाफैनानै बेखौ बेखेवना गालांबाय जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। नोंथांनि नैबे थुनफावथायखौ उननि समाव मोजाङै लांनो थाखाय नोंथाङा सरकारनिफ्राय माबायदि मदद मोननायखौ सरकारखौ जों आगोलबो जोङो जिखिनि माबा खालामनांगौ जोंनि प्रप'जेलखौ जों होयो अफिसियेलि जों देग्लाय होदोंमोन देग्लाय एक्सेप्ट खालामदों बिटिसिनि मानगोनां CEM बिथां मानाव गेदेर आदा प्रमद बर' बिथाङा जोंनि जि प्रप'जेल होदोंमोन जों बेखौ देग्लाय बिथाङा एक्सेप्ट खालामदों आरो आसा खालामो जोङो फैबाय थानाय समफ्रावबो जेन जोंनि बे हाबाफारियाव बिथांमोना जोंखौ मदद होलांबाय थायो। जोङो बेखौनो जोङो नाम दोनदों बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय बेखायनो नामा बेनो आरो दिन्थिगासे थुनफावथायल' नङा जोंनि गेजेरनिफ्राय गोबां बुस्थु गोमालांगासिनो दङ दा कालसारनि बाथ्रा बुङोबा दिनै जों नुनो मोनो ओरैबायदि मोनसे ट्रेन्ड फैदों जे माबाजोंसो मिउजिक सिस्टेमजोंसो मोसायो ट्रेडिसनेलखौबो गोबां जायगायाव आरोखि दामनानै जि सिफुं सुनानै दामनानै खाम दामनानै जि मोसानाय बे एसे खम जालांनो हमदोंमोन आरो दा एसे जाफिनदों स' जों बेखौनो जों माबाखौ चुज खालामबाय थुनफावथायखौ जों थुनफावथायखौ खालामबाय आरो सोरबा दस्रा माबाखौ साबजेक्टखौ दांथों जों बेखौनो माबानानै थुनफावथायखौ जोङो जिहेथु आं थुनफावथायनि मानसि बेखायनो जों बेखौ हागौमानि आं हारसिं थांबाल' जाया आंनि उनावबो जेन जोङो गोबां हान्जा दिहुनना लाबोनो हायो बेनो जोंनि थांखिया।